नुबाय नै बेसां जायो नालाय वाह डेन्जार ओइ लांफैदो आंखौ लांफैदो प्रब्लेम जाबायलै प्रब्लेम दा बे बारनायखौसो बिराद टेनसन जागासिनो खुलुमबाय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय बयनिसिमबो गुड मर्निं दा समा जागासिनो 9टा ओमफ्राय दा आं दं दखानावहा ना मामो नोंबो थांगोन दा ओमफ्राय नै बेबो थांसिगोन आलासि जाहैनो जोंनि आब'मोननावहा ओमफ्राय आं थांसिगोन रायजोनि खामानि दङ थानसालियावहा ज' जागोन बिनि उनावहा औवा दाननो थांसै डाइरेक्ट नै सिखा लाखाबाय आङो होमबा नोंबो थांनो मिथिबाय आलासि जानो फैसाया निमानि पासआव दङ मिथिबाय दे 20 थाखासो लांबानो जाबाय दे थ' बिदिबा थांबाय थानोसै नै आं सफैबाय दखा जोंना गारिया बेजों थांबावगोन नै दोनांगोन बरियानो वाह ओइ सोर सालायगोन नोंसो सालायगोन हसाना मिसालै हा नोंखौथ' खुनु दिन आं ट्रेक्टर सालायनो नुवाखै आङो हा ओइ इ सलाबो जानाय ओइ इ जानाय सलाबो ओइ नुवाखै सान्दुं ओंखारनाय लोगो लोगो दल' जाबाय लाखादो ओंखार नाय उदै गल ओइ फुदो गाखोदो ओइ लागाव बरिया थांगौ दे ओइ गायाव जिराय dia dengar mama dulu nih. सफैबाय गोजानानो माथो ओइ जाम्पिं ओइ ओंखारदो नै सफैबाय नै पुरा दानजोबनांगौनो बे औवाखौ आरो नै बेलाय बेसां जायोसै आरो जायखिजाया बहा बिनिफ्राय खै किल'मिटार जागोन 1 किल'मिटार जागोन ना नङा बिनिफ्राय बै ट्रेक्टरसिम 1 किल'मिटार जों रोगानांगोन गाइस मिथिबायना बा बिदिनो गोजान ना माने ट्रेक्टरखौ जों दोनबाय ओमफ्राय जों थाबायबोबाय बिनिफ्राय जोङो रोगानोसै आं औवाखौ दानलालै रोगागोनसै आङो पुरा बाननानै रोगागोन नोंलाय आंबो रोगानांसिगोन नै माखासेया दानसिगोन माखासेया रोगासिगोन दे दान बोरै दान मानो बिदिनो दान आं रोगाग्रासो ना आयौ बेरदों माथो जाय प्रेमनो ओइ बानजेनबाय गिलिरथार गिदिंगोन ना गिदिङा गिदिंगोन दा थ' Talia. Bu. Nei pura full load जाबाय ट्रेक्टराव तमा मेंबायलै अफुराव नै हिखना नां नै बाय नै दासो सफायदों एनार्जिया औ एनार्जिया दासो सफायदों नै मोनफैबायलै नै फैदो रायजोफोर नै ट्रेक्टरजों जों थाङासै जों सर्टकाट फैबाय नैलाय दा दै बारलांसै ओरै एक्चुअली बारिदों दैया ना बा नै दैया देरदों नै आंथ' सेन्देल खुखाबाय नै बारनाया आरामसे लासै गोलैगोनबो ओहो बापरे दैया नायलाय माबायदि जादों पा नै गोथौथार माथो आयौ मोजां हमथा नै माखासेया बारसिगोन बेलाय आस्ते गानसा फैदो ओ माय गड लासै ओइ तय पारिबा नाय
बारिबाव ना प्रब्लेम जाबायलै प्रब्लेम दा बे बारनायखौसो बिराद टेनसन जागासिनो माने नै बिसिनि आरो ओरैबायदि धार माने आंना केमेरा दङ आरो नै मबाइल गंनै दङ गंनै आंनि नङा गंसेयाथ' आंनि ओमफ्राय गंसेया लोगोनि आरो बे केमेरा दं नालाय आरो रिक्सा दं थारमाने बोरैबा जुदि आथिङा गालिनोब्लाथ' जाब्लाव गोलैखागोन बेनि थाखायनो एसे प्रब्लेम मोनगासिनो आङो ओमफ्राय दा नायनोसै र' हायोना हाया नुबाय नै बेसेबां जायो नालाय डेन्जार ओइ लांफैदो आंखौ लांफैदो ओइ आहिबि ओ माय गड हागोन नालै बिदियावहा ये नै ओ मा जाबावगोन बारनो हागोन ना हालालै आयु ओइ ओरैथ' हाखाला डेन्जार कारेन्ट बायदिखा आयु आरो नै ओरैजायबो एकदम इसो ओरैजायबो सिगांथिं नायबावनोसै र' सिगांथिं माने दै बारा गैया होननानै बुंदों बाबा दहाय फुङावहा बिदि गैयामोन ओमफ्राय दहाय जाबायदि अखा फैदोंना अखा फैनानै ओरैबायदि सौ बाप दा बुंसै आं बिदि मोनथिनायबा फैयामोन ना ओरै ट्रेक्टराव थांगौमोन आं होद थ' दाबो माबा मोनसे उपाय खालामनांगोन जुदि ओरैजाय थांनो हाया माने दालां दङ दालांथिं गिदिंनानै थांनोसै दालाङाथ' बिनिफ्राय मेक्सिमाम नङाबाबो 4 किल'मिटारसो जागोन थेवबो उपाय गैया 4 किल'मिटारबाबो थाबायना थांगोन थेवबो दा टाइमा बेसेबां जागासिनो गाइस टाइमा दा 5ता जागासिनो 5ता ओ नै बारगासिनो खिन्थु गाहायावहा डेन्जार अन्थाइ दं ओमफ्राय एकदम दैया ओरै नारगासिनो ओइ रिक्सल'बो नङा रे बाबा ओइ लाहायके लय जाबि हा लाहायके लय जाबि नानाक धरले हल मोजां हम दे दे लाहाय जा लाहाय लय जाबि हा दे लय जा लाहाय ओइ उठा जाके लय जाबि हा दे मजाके लय पेलाय गले हल एकदम आस्ते के बास ओइ भालके जाबि दे ओके नै थांगौ नुबाय आयु डेन्जार मजा बा दे थांदो बस दे आरामाव लय जाबि हा ओइ तो खालि पुरिब नालागे भालके गले हल दे मबाइल आसे पिसपिनि नै गाइस मबाइल दङ उनथिं आयु दे जेबो जाना मोजां थांबाय था बास हा दौर बरिया मोजा बरिया आस्ते नै मोजाङै सहैबाय दे एबार आं हारसिं रावबो गैला नै हारसिंसो आं नै मा जाबावगोन लागाव नै गाइस लांफैबाय आंखौ नै आजाव ओ नो लाहे ओके बस भालके धरिबे हा दे बाप रे ओ माय गॉड ओ पाथर बिराद आसि रे ओ माय गॉड बाबा डेन्जार पाथर आसि रे ओ माय गॉड कौन पिने ना ओ आयो ओ या थैंक यू दे ओके गाइस आयो सो डेन्जार अन्थाइ गायावहा उफ आयो थैंक यू सो मच हेल्प करार कारणे हा दे लग पाम केতিয়াबा आरो नैबे सासे हालना याद गादु प्रा घर गादु जों सानैयानो लास्ट ना पापा हैट दे जेने तेने गथ'फोरा बारहोबाय जोंबो बारनो हागौमोन मबाइल बेनो मेन प्रब्लेमा जोंबो हागौमोन हानायालाय केमेरा आरो मबाइल बे गैयाबानो बारखागौमोन न'आव सफैबाय न'आव सफैनानै दुगैस्रां लोबस्रां पुरा फ्रेश जानानै नै आं रेडि जाबाय दा आङो थांनो ओंखारदों हम टाउनावहा अके र' बाइकखौ दिहुनना लाग्रोनो जेखिजाया बाइक सालायनायाव लोगो मोनसिगोन दे
साहा लोंनोसै थांनोसै वाव मोजांनो गुदुं गुदुं साहा लोंबाय दा थांनोसै डाइरेक्ट न'आव समा दा जागासिनो 7:44 थ' दे नैबेलाय हो लोगोआ दे गाखोदो जाबायना थ' दा जोङो थांनोसै मोनाबायबो बा चलो लेट्स गो आस्ते दादा आस्ते ओहो हम टाउननिफ्राय न'आव सफैबाय न'आव सफैनानै आं ओंखामबो जाबाय ओंखाम जाखांनानै आं नै फैलायबाय भिडिअनि गेजेरजों डेन्जार मेंबाय आयु नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ नङा होमबा भिडिअआ माबायदिमोन माने रायजोनि खामानि दंमोन दिनै औवा दाननाय आरो गाबोनबो दंबावो डेन्जार मेंबाय आं आरो औवा बाननाया नै बेफोर पुरा सागासिनो नै बा माने बिदि औवा बानायनि बांद्राय एक्सपिरियेन्स गैया आंहा माने सम सम बानोबाबो थसे थनै बिदि बानो आरो बांद्राय बिदि गोजान नङा खाथि खाथियाव बाट दिनै माने एसे गोजानमोनबो आरो बाननाया जेराव जों दानदोंमोन औवाखौ बिनिफ्राय जेराव लाबोनांगौ सापस हमना ला आरो 3 मिनिटनि लामा आरो बेयो 3-4 मिनिटनि लामा एसे गोजानमोन थ' आं बांद्राय बिदि खिथियासै आं जोंनि खामानि मावनाय माबा मावनायखौ मानो होनबा भिडिअसो लानो ना आं खामानिसो मावनो बिदि जानायमोन आरोना थ' जिखियानो जादोला न'निफ्राय फैबाय फैनायावथ' दै बारनायखौ नुखाबाय नङा होमबा डेन्जार अन्थाइ दंमोन आथिङाथ' एकदम नांदों आरो मोनसे खोथा जा सासेया मेडामा न'आव गैया होजों थांदों आब'मोननावहा आलासि जानो सिस्टारजों आरो बिजों दहाय थांदों दहाय आं ओंखारलांबायना न'निफ्राय बिनि 1-1.5 घन्टासोनि उनावनो माने थांबाय बिसोरो आलासि जानो थ' एसे खोमसि नामा थ' गाइस जिखियानो जादोला मेंबायबो बहुत दा आं उन्दुनोसै डाइरेक्ट उन्दुनोसै आं गाबोन एसे थाब सिखारनांगौ थ' गाइस दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आं आसा खालामबाय दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार बाय बाय